Bicara musana ni ya, musana ahpin pula musana. Ini Ma फैलानाय ahpin pula musana ay. bikramdaimary आदानि मोनसे बिराद इन्टारेस्टिं भिडिअ बिथाङा आपल'ड होदों 3 घन्टासो सिगां फिसाज्लाखौहाय हस्पिटालाव लांनायावहाय लामायाव आब' बिब' सासे लोगो मोनो ओमफ्राय बिथांजों जे कनभारसेसन खालामोना ओरैबायदि मिनिफ्लांबाय आङो ओमफ्राय 10 बारनि बारा नायखादों आरो आंना रायलायनायखौबो ओरैबायदि इन्टारेस्टिं नांदों बेनिफ्राय आब'आबो जाबायदि खोथा बुंदों माने एख' सिरियास बाथ्रा नङा एन्टारटेनमेन्ट पारपसनि थाखायसो आं नैबे भिडिअखौहाय लाबोनो नागिरदों आरो बिक्रम आदा उइदाउट योर पारमिसन सरि नोंथांनि बे भिडिअखौ आङो आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय लाबोनाय जाबाय जास्ट अनलि फर एन्टारटेनमेन्ट आरो जिहेतु पेजआव अलरेडि आपल'ड जाखाबाय आङो बेखौहाय आंनि इउटुब चेनेलावहाय हगारनो नागिरदों जायखिजाया नोंथांमोनाबो नायना जोबोद इन्टारेस्टिं मोनगोन भिउवार्सफोर जोबोद इन्टारेस्टिं आं होगासिनो दं बे भिडिअखौहाय आरो गोबाङानो नुबाय जानांगौ आरो फिन खनसे आंनि चेनेलनि गेजेरजों आं बेखौ होनो नागिरदों माने ओरैबायदि सिम्प्लिसिटि जोबोद मोजां नांदोंबो बेनिफ्राय मोनसे खोथा लिडार जानायाबो बिराद सहज नङा बिराद गोरलै नङा लामा थारैनो जेराव मेरावहाय रायजोफ्राबो आसा खालामो आरो नुनानैहाय नेवसिनानैबो थांनो हाया बेफोरबायदि जायो मालाबा समावहाय फैसा थाखाबो थाबाय थाया अराय सम थ' बेफोरबायदि बेलायावहाय जोबोद खस्थ' जायो आरो नैबेनो मोनसे एग्जाम्पल जे माने बे ओरैनो आखाइ खरस ओरैनो हरनाय जुनजिन कामे सैमायाबो जोबोद अनजानो लुगैदों नै जुनजिना जुनजिन हट आथिङा हट हेन्डशेक थांसै दे एकदम आंखौहाय खुरफैगासिनोसै आरो आथिङावहाय ओरै गादनानै आथिङाव एकदम गावखौ बिलिरना होबाय थानांगौ ओरैजाय बिराद मोजां मोनो आरो बिदि बिलिरना होबा सैमा फिसाबो मोजां जासिनो आं नोंथांमोननो देखायनि बिराद साफा फिसा जादों आरो ना जुनजिन अच्छा तुम्हारा बेबी को देखेगा अरे अंधेरा कैसे हो गया तुम्हारा रूम ओ लाइटानो माबा जाबाय बेना कहाँ है बेबी कहाँ है ओइ नै मासे मानै माथाम माब्रै साफा उन्दुना दंखायो आरो नै जुनजिन अह बाय see you so फुरा नैबे रुम मोनसेयाव बिनानावा गैला नालाय गुवाहाटियाव थांबाय हाबा जालांबाय दा नै बेनि सैमाया थालांबाय ओरैबायदि मिस खालामो ओमफ्राय आंखौहाय बिलिरहैबाय थायो हाबानि गिफ्टफोरा बाहायनो दंजोबो ओरैनो लांजोबनो हायाखै स' नोंथांमोना बिक्रम आदानि बे एन्टारटेनमेन्ट भिडिअखौहाय नायदो आं नोंथांमोननो होनि ओमफ्राय रावबो जेबो सिरियास दासान आरो गाज्रि कमेन्ट दाहर बे जास्ट अनलि फर एन्टारटेनमेन्ट पारपस आङो बे भिडिअखौहाय होनो थांगासिनो दं फैसा नांगौ होलाय बे थां बाबायले देरलायलायबाय नों बेयाव जाबाय जोंनियाव गिदिर जानाय देन्जार बाबाय आंखौलाय बादनानै बायाखैलाय आंखौलाय बायाखै नोंहा बेयाव जाबायना मारसोबाय आङो नंगौ गानावनो गिजे खाथि सोरथि थाखो थै जिङाव ए मोथां नायनो ओरैथ' हिनजाव लावनालै डाक्टरनियाव थांनाय हिनजाव लानो नङा 100 नांगौ नोंनो नोंबो जा लाबालाय ने फैसायानो गैला मानसिफ्रानो लांजोबो बिना लांजोबबाय नै नों 500खौनो होबाय लांनो 500 नों सिनायमोनबा 500खौ आं 5 बोसोरनि होखाबाय दै आरो बे रखम मोननायखा बे थांदो गेंनांदो हरनांबायना आयानो लाजोबबाय रे लाजोबो होननांगौ होनना मेरला फैसा दोङो ना जोङो आरो बे नों गांनै हरनायखौ मैगं बायना जाबाय गैलाना गरसेबो नंगौ नों आरो बैसाजों मोसानानै इयाव मोसानायाव आरफिन फैलाना मोसानाया मा फैलानाय
हाफेन फैलाना मोसानाय फैलाव मोसानाय आंलाय मा हाफेन फैलानायलै इमिलास फैसा होदो रि बाबा आंथ' हाफेन फैलानानै बाय आबा नंगौ दे आइयाव मोसानाया आराबो गोसो दोङो ना रोजाबथोना मानसि मोजां रोजाब नोंलै नंगौ आयो इमिलास जिरिनास फैसा होदो नंगौ आङो होनोमोन तर ने नोंनो होदो आबौ आंखौ माबा हाफेन फैलाना मोसानाय होनदों सिगाङाव मोसानाय नामा आंलाय बारल'दो फेनानै गासै बोरायफोरा नों आरो न' सिङाव मोसादो आरो जिरिना फैसा फैबायना आंनो होफैनायाना मुलि लासो फैदो बेनिफ्राय बिसोरनो होआखै एरैनो जगायफैना बारल'बाय थादो दे जाबाय दे ओइ जा फिसालाखौ डाक्टरनाव लांनाय आं ओइ 5 बोसोरनि होखाबाय दे आं दे एबाराव नानि बासिबायबो नोंखौलाय आरो बेयाव जानाय माबा बानो मोनो बेसां बाबाय आं बाबा आबौखौ बाबायना दे जाबाय आबौ दे आबौ दे आंसो बाबा तेरिका जारलालै बेना इसोरनि गारि मान स' नोंथांमोना नुबाय जोबोद इन्टारेस्टिं आङो रायलायनायखौहाय जोबोद साफा मोनदों इन्टारेस्टिं मोनदों आरो बिराद एन्टारटेनिं जादों आरोना अन दा स्पट बेफोरबायदि बिराद एन्टारटेन जायोबा जोबोद माने जार्निफ्रा मोजाङै मोजां थाङो बे भिडिअखौ आपल'ड होनाया मोनसे खारन दंबावो आरोबाव दा माखासेयाहाय बे भिडिअखौ लानानै हास'ला हास'लि दानस'ला दानस'लि AI नि थ्रुयैहाय एडिट खालाम बायदिसिना बुंनो हानाय लिरनो हानाय आरो एडिट खालामनानै पस्ट होफिननो हानाय बेनिखायनो आङो एडभान्सनि बेखौ काउन्टार होना दोनखाबाय जे नोंथांमोना बे भिडिअखौ बहाबा हास'नानै क्लिपल' नुयोबा बै जिनिसखौ आंनि चेनेलाव फैना नायफिननांगोन आरो नोंथांमोना बेखौ शेयार खालाम जाहाथे बे फुल भिडिअआहाय बयबो मोनो जाहाथे बेनि फारसे आरो सोरबा गाज्रि कन्टेन्ट बानायफिना बाखि लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय